Orang Paiman Jaza, sini social media rokno. Tei hambai sini orang Paiman Jaza joto dignitaries rokno. Sini orang joto ni salia, joto ni bumi salia. Joto orang Paiman Jaza sini Dipra Mothani warrior, YTF ni warrior. Tei sini DW ni warrior rokno. Baiklah ya hambai. Sini block deputation dorani payu. Sini uddisya kaisa je rega tabok sing saimano sing kusugya sing jodi samung tahlai tamo sing dino duibar samung tangna nango ebong ঠিকমতে নেট ni problem ni bagai tinio odin ni samung palai thang hala odin ni rang mayango oboni bagai sing tini block deputation doni phayo te kabang ma sini problem tong sini tiprasani tamo hanlai sini rasta ghat ni obab sing tini tei maya sing tini market stall krai ঠিকমতে বাজার sing khlaimia oboni bagai sing tini dole dole phaimano ebong sing saimano sini tiprasa amsaya ase lama hamia je
তিনিও ডেলিভারি রোগী কাইসা যদি হসপিটাল লাंथानि थाला হয় রাস্তাগো ডেলিভারি উই থাंनाय অবহাय পজিশনে সবই दं অবনি বাগै जिनि त्रिपुरासानि बिमारनि बागै এবং जिनि त्रिपुरासारनि उन्नयननि बागै जों साइमानो बीजेपी सरकार फाइमानि लगे लगे तामसा सबका साथ सबका विकास हमानि किन्तु अ विकास शुधु जों ग्राम अंचल नुगिया शहर अंचल नुगो दिनै सबदि सबका साथ सबका विकास लाई जिनि त्रिपुरासा एरियायावबो जोंनो रनानि उंथौ एवं जों जे दै माया गोबां मा जागा ताबक जे दैनि प्रब्लेम अ दै जाते जिनि त्रिपुरासा आमसायो गरे गरे बरक जे दै रनानि हमानि अबो जाते उंथौखनि जों तिनि दाबि अ दाबिनो जों तिनि भिडिअनि सिगां रखा एवं भिडिअ बै जों सालायखा अ मेटारनो दिसाय नायनाय दिसाखा हामबाय डेपुटेशन रलायखा तिनि जों तिनि सातटा सानमंनो तिनि डेपुटेशन रलायखा नम्बर 1 चिनि तंनाय जों एडीसी एरियाव जे बीजेपी हाफां फाइमानि पद चिनि त्रिपुरा मुथानि सागा गोबां एलिगेशन तिसाय दङ ओ एलिगेशन जों गुबै खालाय जे बक जे चिनि सागाव जे एलिगेशन रमाने अब टाटा लनै जों प्रमाण रना बागै जों तिनि ब्लग डेपुटेशन रफायखा जे बीजेपी हाफां फाइमानि पद जोंनो दुई बेला रेगा सामुं माख्रायनाय दिसाख्लायै जोङो एबं गुबु मा दिसानाय दिसाथिक मा क्लिप फायनाय दिसाख्लायै जोङो जे रेगा तांग्र माने आबनो जों बिरुद खालाय एन आबनो जों कासोय जों तिनि ब्लग डेपुटेशन रफायखा जों बरंनो साजाक एक सप्ताह बिसिङा आबनो दाक्ति दाक्ति खालाय माहालाय जिनि बागै खूब गामांनाय जाति बुसकांनि दिनो जों आगेनि हाय सामुं तांमानायदै एन एडीसी एरियाव बीजेपी सरकार छावै दङ जे सबका साथ एन सबका विकास किन्तु जुदि सबका साथ सबका विकास मोनलाय जिनि एडीसी एरियाव जों एमन दिसा विकास बो नुगिया बखनानि कुनु दिन अधिकार सिकरै सबका साथ सबका विकास होननानै कुनु अधिकार सिकरै जुदि नों तंनो जुदि सबका साथ सबका विकास जुदि अधिकार दं होनलाय नों एडीसी एरियाव जतनि बागै विकास खालामबि शहर सीमित आपनुदि ग्राम अंचल बखनुदि कारण जिनि बरक ग्राम अंचल से दङ त्रिपुरा ग्राम अंचल दङ बंनि बागै फुनुदि एडीसी एरियाव तुइनि बागै बुसुक प्रब्लेम त्रिपुरा सरक तुइ मानथुगिया जे उ तुइनि बागै बसं दिने भिडिअ नि थानियो मेमोरेंडम मारहा जे बुनबो दाखि दाखि एडीसी एरियाव तुइ रना बागै एन जों एडीसी एरियाव मार्केट स्टल बो दाक्ति दाक्ति खाय रजांना उंथों जनरल एरियाव उनके रजाव एडीसी एरिया कुनु दिन मार्केट स्टल रकबो रजागिया आबु रंनोबो दाक्ति दाक्ति रजांना उंथों नै जों तिनि मेमोरेंडम रहा एन बिनि साथे साथे जों जे रास्ता घाट एकदम परिस्थिति हामजा एडीसी एरियानि एडीसी एरिया हाबलाय रास्ता जागा जागा इट दङ जागा जागा इट करे रास्ता कस यांबो तुइ बारानि कष्ट सोरायरक स्कुल थांनानै अनेक कष्ट एबा जों तामा सानाय जिनि बुरा बुरि रक यां बाजार थांनानैबो तुइ बारनानै कष्ट आमति हायके जों मा बालाय दङ मा फायलाय दङ जे जाति जों जुदि रास्ता जुदि कायसे गाम मानो नालाय जों कायसेला अब कष्ट अंगियामोन जे बिनि बागै जों तिनि भिडिअनि थानिबो कायसा मेमोरेंडम हा मेमोरेंडम जों सामिसन खालाया तिनि चिनि लगियो फाइस फाइजाक चिनि बुकसबो खरकसा तो बिसा बक्स नि लागि थाम हामबाय रनानि कक आमरकसो साका तम जोंनो तो बरक सल्युशन रना तो साका फर्स्ट अफ ऑल पुला जों सानमानि के अर रेगानि ति जे प्रॉब्लेम नङै दङ नि ताबो जों सालो वाइनि मा थाङो के जोंनि नगरगो बहायनो बोरि रक दि पर आफ्टर 12 o'clock नि परे जेफ्रु नगो थाङै माइमेरो सुङै आखने जामानि आगोलो दुइटा नि बर्थडे सहायनो हाय रेगा जइन मा खाइफिरो के आमा बोरि रनि बागै स्पेशली आं सानाय आं खरसा बोरि इंगै आमा नों नखुनि बागै बुदिस नाया नांगो के समटाइम्स तामो नेट प्रॉब्लेम ओं खाइके और जागाव जे फुङो थाङै साम तांमानिबो कौया और जागाव काया आं थाङो वाइसु के आमनि दैबो प्रॉब्लेम के और जागाव जों रोजा चिनि और जागाव जे जागाव जों 215 मानो रेगा जों और जागा 340 रुपीस रना बागै जों और मेमोरेंडम रेंडम रखा ते चिनि पारारगो नुगै आं स्पेशली आं न दै बागै फाइका आमते गामिरगो जों बीजेपी फाइमानि आगोलो जों बरक जो सागा सबका विकास सबका साथ आमते हाय कक थाइरक हियाबा आं सागबाय थांना गोबां पारारगो थांगिनोगो चिनि बररंनि भोटार आईडी बुकरै आमते हाय जागा बतंगो ते दैमानिया तो तंगो न ते लामा हामिया चिनि सुजुग सुबिदा स्कुल्स रक काम करै जे जागाव जों
বিকাশ जोंना हिंका हिके स्पेशली जों लामा नांगौ इलेक्ट्रिसिटी नांगौ जेराय रंनो एजुकेशन सिस्टम का हामनांगौ के आमो हाय जों पाराव थांगा के नुजा गया अबरंनो जे जों तिनो जागा सालायगा के बरक सावो बरक जे मानसा बरक नायनै हिनै के जाबु जों नायलायानो बसकांगो बमति हाय औ जिनि रजा जिनि जे रमानि क्या जाव तंग तिप्रासे एरिया व yang एरिया रावनि पहिला हामबाय जत मिडिया ताई सोशल मिडिया ताई प्रिंट मिडिया आपना जों तिनि काइसा मथानि तारपरे सिनि एलाइट अर्गानाइजेशन YTF TWF दङ ताई सिनि बुरि बुरि फाइमान थाबायजा ताई अनाले सिनि NDC बे बिसास क्लाय जे 3 or 4 चार्टर अफ डिमांड्स नति जे डिपुटेशन खाइमानि बिसास क्लाय सिनि बरकनि द बेसिक थिंग which is very much important for our human being ka water connectivity electricity and sanitation विशेष क्लाय सिनि एडीसी इलाका हो सिनि कनेक्टिविटी करे इलेक्ट्रिसिटी करे तारपर ड्रिंकिंग वाटर करे सैनिटेशन नि अभाव बिनि बागै न इ चारटा जिनिस बरम मनिसनि थाङा थानि तंखांखाय सिनि डेभलपमेन्ट नङै माना सी कारणे सिनि एडीसी इलाकानि जों विशेष क्लाय रुपाइसरी ब्लक तो सिनि अनडेभलप ब्लक सिनि सातटान ब्लक दङ सिनि गोबां मा एडीसी जे बैकवार्ड पन्चायत दंनाय आरो गोबां कनेक्टिविटी करे बिनिबायनो दाबो विशेष क्लाय जे काटाल सरकार दंनाय दाबो जे चालाय दंनाय शुरू सिनि शहर बरक कनेक्टिविटी खालायो किन्तु सिनि एडीसी ला खालिया काते विशेष क्लाय वाटाई सीजन नि बागैनो सबसे कनेक्टिविटी बाय प्रॉब्लम जेमन इनि एक्जिस्टेंट रूट दंनाय दाबो गाड़ी पर्यन्त चलिमिया सिनि जे गोबां मा सिनि बरक जे पाहाड़ इलाका दंमानि बायनो दैनि बाय समस्या दाबोनो इमिडिएटली जुदि एक्शन लाना बाय नासनटि डिभिजन खालायका आशा खालायो फाइनाय दिनाबो मेमोरेन्डम बिसिंथाय एक्शन खायजानायनै आबोनो आं आशा खालायो बिनि बायनो जतन खालि फैयो